दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव आपडेट्स लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबि आपडेटआवनो दङ थांनाय बोसोराव बावखुंग्रि हाजो सेरनि मिउजिक भिडिअखौथ' जों बयबो नायखांखाबाय आरो दायो मिथिनाय बादिब्ला बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 2 मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। आरो बे बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 2 आवबो फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी बिथांमोननि फाव खालामनायखौनो नुनो मोनफिनगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनाव बे बावखुंग्रि हाजो सेरनि मिउजिक भिडिअआवनो कोरियोग्राफ खालामनाय लिसान रामि बिथाङाबो मोनसे पस्ट होनानै होदों। बाट बिथांमोननिफ्राय बे मिउजिक भिडिअखौ देग्लाय बबे प्रडाक्शननिफ्राय दिहुननाय जागोन आरो बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि सोमोन्दैबो मोजाङै पाब्लिश खालामनानै होथ'वाखै। जायखिजाया नोंथांमोना बावखुंग्रि हाजो सेरनि पार्ट 2 मिउजिक भिडिअखौ सोर नायनो थाखाय एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय आरो बेनि बागै माबाफोर आपडेट मोनबावोब्ला नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नाजाबावगोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आरबी फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो कलेजाव फैनाय पार्ट 2 मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। स' नोंथांमोना 3 मान्थसोनि सिगाङाव कलेजाव फैनाय मिउजिक भिडिअखौ आरबी फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों गोबाङानो नायखांखाबाय जानो हागौ। दा बेनिनो कलेजाव फैनाय पार्ट 2 अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ आरबी फिल्म प्रडाक्शन चेनेलाव फैगौ फेब्रुवारि 14 खालार खालि रिलिज जानो थांगासिनो दङ दै लोगोफोर। एबा बिथांमोना बै खालार खालि बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनानै होगोन। आरो बे कलेजाव फैनाय पार्ट 2 मिउजिक भिडिअनि मेथाइखौबो रिंखां ब्रह्म बिथाङानो रोजाबफिनदों। स' लोगोफोर नोंथांमोना बे कलेजाव फैनाय पार्ट 2 अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौबो सोर नायनो गोसो गुदुं बिथांमोना एसे नेनानै थाथ'दो। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।